डिस्ट्रिक्ट डे कारण बे डिस्ट्रिक्टखौ जों मोननो हादोंमोन 2003 सनाव 10 फेब्रुआरियाव जितु बिएलटिनि जितु सुक्ति जादोंमोन आसाम सरकार आरो भारत सरकारनि गेजेराव हाग्रामानि दैदेननायाव आरो बे सुक्तिनि जुनैनो जोङो दिनै बिटिसिआव जोङो मोनथाम डिस्ट्रिक्ट मोननो हादों मोनसे जाबाय चिरां बाक्सा आरो उदालगुरि आरो चिरां बाक्सा उदालगुरि बे मोनथाम जिल्लाया दिनैनि तारिखखौ डिस्ट्रिक्ट डे हिसाबै सेलिब्रेसन खालामनो हादों आरो दिनै जोङो बिटिसि सुक्तिनि आधारनि गेजेरजों जों जितु डिस्ट्रिक्ट मोनबाय आरो बे मोननायनि आन्दोआव दोङो जोंहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जितु आइडिय'लजि बिथांनि आइडिय'लजिखौ लानानै दिनै बर'फोरा सोमावसारबाय आरो बिएलटिआबो सुक्ति खालामबाय बिनि गेजेरजों जों मोननो हाबाय आरो बेखौ मोननायनि जुनैनो दिनै उदालगुरिया जथेस्थ' जौगाबाय बिटिसि जायामोनब्ला हयथ' दिनै उदालगुरियाव जों बे महरखौ नुनो मोननाय नङामोन आरो बिनि थाखाय जोङो हाग्रामा महिलारिखौ हामबाय होननांगोन कारण बिथांनि दैदेननायावनो दिनै बे उन्नतिया जाबोदों आरोबार जों सरकाराव फैफिनबाय बाखि जिखिनि मावनो गोनां खामानि दङ जों बेखौ लासै लासैहै मावलांगोन जिल्लानि रायजो राजानिसिम मेसेजआ बेनो जे जों बिपिएफ हिसाबै दायो हाखनाव फैबाय जोङो बे ओनसोलाव थानाय बा जिल्लानि सिङाव थानाय बा बिटिसि हालामाव थानाय जेसेबां जाति जनगोष्ठी दङ बयबो जोङो मिला प्रितिहै थानांगोन आरो बयखौबो हान्थि आरो डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनो थाखाय आवगायबोनो थाखाय आं गुरैयै खावलायहरदों थेंक इउ नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना फालांगियाव जेंना सोमजिनाय हा हुनि जेंना बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो